खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंकि मोसाहारि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय गासिनिखौबो जासिहरग्रोबाय लोगोफोर आं न'खरनि हाल साल सोलाबबाय थायो आरोना मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै दिनसिनो बियार नां मार गोबांद्राय लोगो हमनो साबाय थादों आरोना नै गादाखै आदा जेमसा भुटाननि हिनजावफोरा रायलायदोंमोन ना नै आदा बिसोरो तामाने सिङाव लांनाय लोगो आंनि लोगो तामाने बिसोरो फेमिलि बिराद लुज स' लोगोफोर गोजोन फुंबिलिनि गासिखौबो बरायनाय थाबाय दायो आङो मावजि गिन्द्रियाव थांदों आरोना दिनै लोगोफोर मानसि भारा लांदों दिनै लोगोफोर जों गामिनि आरोना लोगोफोर बुरि गोजा आरोना गासिबो बुरि गोजा आं दायो ओंखाम जायाखै आरोना दायो थांसै आरोना लोगोफोर इसोर लिंहरबाय आरोना दिनै लोगोफोर मावजि गिन्द्रिखौ नोंथांमोना माबायदि नोंथांमोना नायनो हागोन आरोना मावजि गिन्द्रिया माबायदि लोगोफोर गोजांनानै माथोआनो जायाखै आरोना आंना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना मावजि गिन्द्रिया माबायदि लोगोफोर बुरिखौ लांफाला आरोना गामिनिसो मानसिफोर आरोना बुरिया थालांसिगोन आं थांसिगोन आरोना लोगोफोर दिनै नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनना नायलांबाय थादों आरोना जोबजासिम लोगोफोर माबायदि मावजि गिन्द्रि नोंथांमोना नायनो हागोन आरोना आङो खेबनै थांबाय आरोना दिनै खेबसे थांगोन ओमफ्राय खेबसे सिगां थांदोंमोन आरोना ओमफ्राय गोसोआव गैलायलांला बारा एसे ना लोगोफोर बारा एसे जायगायाथ' बिदि मोजां नङा आरोना एसे बिदिनो मानासानो आरोना मानासनि ओजों खर' थायो आरोना मानासनि खर' नालाय मानासआ उनजों थाबाय इजाबो थाबाय आरोना मानासनि लाइन आरोना इयो लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्ट मोनना नायलांबाय थादों आरोना लोगोफोर भिडिअखौ माखासे न'खरनि सिमालैया दैलायनैनो आरो दैलायनैखौ दानो लबर बागाना इयो लबर बानाया इफोरो न' इनो आरो नैलै लबरैनो आरो लबर बागान लबर बागाना मोनबाय बेयावनो फैदो आरोना बेलेग मानसि थाफैलायाव ओइलाय बेलेग मानसि थाफैयो अ इफोर मानसि थाफैयो बेलेग जायगानि लोगोफोर गेटखि फैयाखै गेटखि जोङो डाइरेक्ट फैखाबाय एसे थांफै ससे नोखि थांजागोन दा नोखि थांगोन नोखि ससे थांनो नोखि थांगोन दायो जोङो अ बेनो आरोना मावजि गिन्द्रिया मावजि गिन्द्रि फैबाय गेटखि हाबफैयाखै जों गेटखिजाय डाइरेक्ट फैदों मार मोजां आरो जायगाया गेटखि हाबफैयाखै डाइरेक्ट हाबफैदो आरोना गेटखौ नुवासै ओइयाव गेट दंमोन आरोना गेटखि हाबफैयाखै डाइरेक्ट हाबफैदो दायो जोङो ओइजों थांसिगोन आरोना राइटखि थांसिगोन बिदि मानसि दं गसंना दंना राइटखि नै इसोर बुरि माखासे आंजों फैदो आरोना गासैबो बुरि गोजा जों गामिनि आरोना जानियाबो दं लोगोफोर निखि थांला आरोना कारेन्ट फट होनाय दं आरोना निखियानि गारि थांलाय फैलाय खालामबाय थायो मानास मावजि गिन्द्रि होनो आरोना बेखौनो लोगोफोरनि हाग्राबारिया बुरैफोरा बेखौनो आंखैयाव लिंना लांदो फाग्ला जागोनलै आं एबार बेलेगाव पिकनिक जाग्रा लांसै आरोना लोगोफोर इसोरखौ बुरि माखासेखौ रोङा नालाय बुरैफोरा दायो होलांनोसै आङो राइटखि थांसिगोन आरोना लोगोफोर दा थांसिगोन आरोना लोगोफोर ओजोंहाय राइटखि थांसिगोन आङो इसोर पिकनिक जायोनो लोगोफोर बुरि माखासेया माबायदि पिकनिक जायो नायनोसै आरोना आङो स' लोगोफोर दायो हाथिजानाव मोनफैबाय आरोना नै हाथिजाननि दैया इनो आरोना माबायदि लोगोफोर नायदो बैनो ड्रेसा आरोना नैयो ड्रेसा आरो नैयो ड्रेस भुटाननि ड्रेस भुटान ड्रेस सिमला थाङो आरोना एसे अह' माबायदि लोगोफोर नायद' मानासाव मार मानसि जायो आरोना दाख्लै बयसो बिराद मानसिमोन नै इयाव दा मानसियानो गैया आरोना लोगोफोर नै मार हिट नुदों जायगाखौ लोगोफोर दैया माबायदि नै ओइजोंसो दै दं आरोना अन्थाइनि बेखि नायगोन आरो दायो नै गारिया ओइ नै माजोंबासो दं गारियानो लोगोफोर दैया नै मार साफाखा मार गोजोंखा दैयानो लोगोफोर मानासनि रखम मानसि गुसु मार मोजां आरोना दुगैनो लोगोफोर मार दुगैखायो मानसिफोरा ओइनो खर'खिया दुगैसो गारदों आरोना
जाहिदखा अन्थाइबो दंसोगारो नै गोजोंथार दैया नै जाहिद नुखायो बुरिखौ लाबोखायसै आं लोगोफोर एबार बुरिखौ मानासाव लांनाय जागोन ना जाया नायनोसै आरो ना लोगोफोर मानासाव थांबाथाय एबार लांफासिगोन आरो ना बुरिखौ लोगोफोर ओइ सोरबा खाना जाग्रा माखासेया बुरि माखासेया गासिबो दंजोबो आरो ना जाहिद नुखायो लोगोफोर मैदेर खिया नै मैदेर फैयो आरो ना नैयाव मैदेर खिया नै माबायदि मैदेर खि दंसोगारो फैफेराखैमोन आं बेफोरबायदि खिजाय पिकनिक जाग्राखौनो मिथियामोन आरो ना इयावसो पिकनिक जायो होनना मिथिबाय आरो ना दायो लोगोफोर जायगाखौ नायदो नोंथांमोनहा लोगोफोर माबायदि बरिया बिलकुल साफाखा माबायदि जायगाया मारै नुबाय नोंसोर नाया माने सिख्ला माखासेया खाना जानो फैदों आरो ना नै जाहिद नुखायो नै दैया मार मोजां दुगैनो जोंनाव थाबादि मार दुगैनांगौमोन लोगोफोर जोंनाव दैमा दं आरो ना बेबायदि अन्थाइ गैया जोंनि दैमाया लोगोफोर दाख्लैबो मार पिकनिक जादोंमोन आरो ना लोगोफोर खाथियाव नै मानसिफोरा मानसि ना बोदों खोमा बिलकुल साफ साफ नुदों आरो ना दिनै लोगोफोर खिथांनि आरो ना लोगोफोर अन्थाइ जाबनि खिथांनिया माबायदि लोगोफोर नायदो जायगाया मारखानै खाखिया खाखि ना खखा होनो मिथिया आरो ना नैखो लोगोफोर नायदो बा ना साग्रायानियाव ना हाबो आरो ना बामि खुसिया रखम जि ना बामि दंना इ हाबो आरो ना बेयाव ना माखासे ना दंसोगारो ना लोगोफोर लोगोफोर एबार लबर बागानाव हाबहैनोसै आरो ना लोगोफोरनि लबर बागानाव हाबनो फैलायबाय लोगोफोर एबार ओइनै बुरि माखासे नाया मानो देनजार गाखोखादों एक्सपिरियेन्स गोनांफोरा बुरि माखासेया माबायदि जाहिद थान्दाखा बेलेग नुखादों जायगाखौनो नै लोगोफोर जायगायानो बेलेगखा बेखौ हायोब्रा इदि दानख्लानायावनो दानख्लायनायावसो ओंखारो आजावनो मायबा खाना होयो थिंख्लि प्लास्टिकनि माबा थिंख्लियाव मोजां मारहैदों आरो लबर बागानाव बुरि माखासेया सानजों मोथामफ्रा जायाखै आरो ना गासिबो दं गायनाय दं आरो ना लोगोफोर बेयाव आब्बा टटेल आब्बा फैदों आरो ना लोगोफोर माबायदि जाहिद नुखादों नायामोन लोगोफोर साराबो खाफालावसो थानांगासिनो गारिया बेसेबां गोजानाव थाबबाय मथा मथि 2 किल'मिटारसो थाबबाय आरो ना गारिया माबायदि नायदों लोगोफोर नोंथांमोना बनबो खायसे गारदां बन गोरान गोरान लोगोफोरनि नायदों लोगोफोर नोंथांमोना नायदो माबायदि जायगाफोरा लोगोफोर स्टेन्डार्ड सानखौनो नुवाखै सानजोंनो लोगोफोर आवदों आरो ना सानजों हानदों आरो ना नै माबाबायना बिलाइ सिरिबायना बन हानदों आरो ना इसोर नै बन हानगासिनो नै गोरलैगासिनो आरो थौ थांबाव थौ थांबाव ससे थांबाव ससे थांबावनो लोगोफोर नैयाव दाख्लैबावै लबर माबाग्रा लाबोदोंमोन आरो ना नैयाव लबर बानायग्रा ओमफ्राय बिदिनो खुन्दुं ओरै हाबि जाबि बानायग्रा लाबोदोंमोन आरो ना लोगोफोरनियाव नायथ' लोगोफोर माबायदि मिसिङानो मोनामसो गारदों लोगोफोर मिसिङा लबर बागान दं नालाय बेफोरबायदि मिसिं लाबोदोंमोन खोमा आरो ना लोगोफोर मानसिफ्रा बनबो दानदों आरो ना लोगोफोर इयाव
जायगाया थांसै आरोना दायो लोगोफोर माबायदि जायगा wah जाहिद नुखायो ओरैबार ओंखारना थांबाय आरोना थांगासिनो माबायदि जायगाया भालफोरा हाबनो होननायखाय मावजि गेन्द्राया माबायदि होननानै मानास मावजि गेन्द्रायाव हाबखांबाय आरोना बुरिफोरा ओमफ्राय हाबखांनानै दायो आङो लबर बागानाव लाबबाय आरोना ओजोंहाय लबर बागानाव लाबखांना दायो लबर बागानखौ नायखांनानै थांनोसै आरोना दायो लोगोफोर फख्रिया नै मार मोजांखा फख्रिया जा स्टिल माने इखौ दुमस'जोबनाय आरोना फख्रिया नै दैयाव इसिबां फवा खोथा रोङा आरोना फख्रियानो दुमस'जोबनाय नै तामान गोजोंखा दैया फाग्ला स्टिलखा मार स्टिल आरोना दैया लोगोफोर बुंनो नाङा आदाया नै एबार फैदों आरोना दिनैसो नुबाय आंनि आदाखौ आदा जेम्स आरोना गारिसोनो फैदों नामा होनदों आदा मार गोजाननिफ्राय आं नांथाबाय सानदोंमोन गारिखौ आदा जेम्स आरोना नै दिनैसो नुबाय आरोना आं मार गोबावनिफ्राय लोगो हमदोंमोन साबाय थादों आरोना नै आदाखौ आदा जेम्सआ भुटाननि हिनजावफोरा रायलायदोंमोन ना नै आदाया बिसोरो तारमाने सिङाव लांनायजों नोंखौ आंनि लोगो तारमाने बिसोरो फेमिलि बिराद लुज एबार सोर सोरखौ लोगो मोनदों पात्तायानो गैया आरोना आङो दानि आदामोननिखौ आदा जेम्स दिनैसो लोगो मोनबाय आरो आंनिखौ लोगो हमदोंमोन साबाय थानाया दे फै फट' लादो आदा जेम्सआ फटा खेबनो नागिरदों आरोना एबार नै आदा जेम्सआ गारिया आदा जेम्स दानि नै खेवलाय खेवलायगासिनो गासिबो लोगोफोरा दायो दं आरोना मानसिफोरा जों गामिनि मानसिफोरा दंजोबो आरोना दायो नैयाव फैबाय जों दायो आं नुनानै खारबोथारदों आरोना माने गोजाननिफ्राय नुहुरदों नालाय मार खारबोदों आरोना आंखौ लोगो हमथानो आदा जेम्स नामा होनना सानदोंमोन आरोना ओमफ्राय साननानै ओमफ्राय नोंगोन नोङा फैथारबाय आरोना लोगो हमनानै नोंमारगोसो आदा जेम्स आरोना गारि होलांनोसै एबार सुनाया आदाया नै बबेनिफ्राय फैनाय एबार नोंसोरो अ ओमफ्राय बबेनिफ्रायबा फैदोंमोन नामा डाइरेक्टनो ना दैजोंनिफ्राय फैखादों न'निफ्रायनो गारि सुलांसिगोन ओमफ्राय थांसिगोन आरोना आदा गालांबाय आरोना दायो थांसै आङो बुरिफोरा नेगासिनो जानांगौ औ हाब्रुआ बारलांनोसै गारि सुनो फैदोंनो लोगोफोर गारि सुबाय ओमफ्राय थांसिगोन आरोना इसोरो ओमफ्राय दायो आं थांनोसै न'आव लोगोफोर आदाया लोखि बाजाराव गारि सुनो फैदों गारि सुनो फैबाय आदाया लोखि बाजाराव आदा दे आदा थादो बाय लोगोफोर आं दायो गलागाव फैदोंमोन आरोना गलागाव फैनानै लोगोफोरनि बाबानि डेथ सार्टिफिकेटखौ मोनबाय आरोना दिनै ओमफ्राय दायो आङो आइमोनखौ दहायो बुरिफोरखौ लाबोनाया ना बायलानाव आब'लानाव गारबोथ'नानै ओमफ्राय डाइरेक्ट बेखौ कागजखौ लांनो फैग्रोदो आरोना नै डेथ सार्टिफिकेटखौ बाबानिखौ ओमफ्राय दायो आङो इसोरखौ लांखाना थांसिगोन आरो न'आव लोगोफोर बुरिमोनखौ लांखानानै डाइरेक्ट थांखासिगोन आरो न'आव लोगोफोर बेखौसो लांनो फैग्रोदोंमोन नालाय नङाबा डिस्टार्ब जाना थांलाय फैलाय लोगोफोर लामाया लेथ्रा नालाय बेखायनो आं इसोरखौ जानोबाय आब'लानाव गारबोनानै डाइरेक्ट बेखौ लांनो फैग्रा सार्टिफिकेटखौ नै बाबानिखौ मैया मोनलाखैमोन नालाय ओमफ्राय दिनै आङो मोनबाय लोगोफोर मार गोसोआ खुसि मोनबाय आरोना दिनै लोगोफोर मोनखांनायखाय दिनै मोनखांनायखाय मोजां मोनबाय आरोना दिनै गोसोखौ नङाबा दाख्लैबो ओमफ्राय मोनैयाव मार अखान्थि जादोंना थांलाय फैलाय खस्थ'नो डाबुलनो मैयाबो बुरिखौ लाबोबाय मोनासै आरोना ओमफ्राय दिनै आङो नै मोनबाय बहुद गोजोनबाय लोगोफोर दायो आङो थांसिना लोगोफोर लामाया लेथ्रा नालाय भिडिअखौ लानो हाया आरोना लोगोफोर लामाया मार लेथ्रा बारल' बुरल' हारसिंनो बोरै केमेरा हमनो लोगोफोर जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन